गरेसरनि बकुलगुरियाव खुंगा 90 श्री श्री सनि महामेला आरो नवग्रह महायज्ञ हाबाफारिया जागायबाय। गरेसर हालामनि बकुलगुरिनि शिवानन्द जगाश्रमनि लांगोनायाव जानाय श्री श्री सनि महामेला आरो नवग्रह महायज्ञ हाबाफारियाव गोजान गोजाननि गोबां सिबियारिफोरा बाहागो लादों। गुबुन फारसेथिं सानबानि हाबाफारिजों जानो गोनां श्री श्री सनि महामेला आरो नवग्रह महायज्ञ हाबाफारियाव सानफ्रोमबो बायदि बायदि हारिमुआरि हानजानि दिन्थिफुंनाय थागोन होनना सामलाय आफादनिफ्राय मिथिहोदों। 14 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 18 डिसेम्बरसिम जानो गोनां मुलुग गोजोन गाज्रि साननायखौ जानगार होनायनि थांखिजों खुंनाय खुंगा 90 श्री श्री सनि महामेला आरो नवग्रह महायज्ञ हाबाफारि जागायजेननाय गिबि साननि मोनाबिलियाव बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारिया बाहागो लायो। बकुलगुरित श्री श्री खनि महाराज देवर পূজা আৰম্ভ হৈছে। ইয়াৰে মুখ্যদ্বাৰ উন্মোচন কৰিলোঁ আৰু এই মেলাৰ গেটো উন্মোচন কৰিলোঁ। 5 দিনীয়া কাৰ্যসূচীলৈ এই বৃহৎ বকুলগুৰি অঞ্চলৰ ৰাইজে মিলি পেলাই শ্ৰী শ্ৰী শনি মহাৰাজ দেৱৰ পূজা অৰ্চনা আৰু মেলা পালন কৰিছে। এইবাৰ অষ্টম বাৰ্ষিকত উপনীত হৈছে আৰু সেই শনি মহাৰাজৰ মেলা বা পূজাত এই অঞ্চলৰ বহুত ৰাইজ ইয়াত মানে গোট খায় আৰু সেই হিচাপে এইবাৰো যাতে সেই পূজাত বৃহত্তৰ অঞ্চলৰ ৰাইজে ইয়াত আহি পেলাই পূজা অৰ্চনা কৰে আৰু যিবিলাক মেলা আছে এই মেলাবিলাক যাতে উপভোগ কৰে এইখিনিকে অনুৰোধ জনাইছোঁ। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।